बेरे बुंजा-बुंजानि मा दावराव-दावसि जालायखो नोंसोरलाय? बिरसोन फिसा, नै बाजाराव थांना फै अमा बेदर सेरसे लाना फै। हैद लासिंसिं सेंग्रा मानसिफोरानो बाजार खरसा खालामनांगौ नालै लाजिलां। जानायावबा लाजिया थां लाना फै। न' मनाया माबार थांना फै। न' नों थां। थाङा मासिनसै आं। दिस्टार्बलै लोगोफ्रा आंखौ दा हाबा जाबाय होनना सानसिगोन बे। इस माखोबा। लासिंसिंलै। हैद सोर फन हरखोब्रा? हेलौ बिरसोन, बहा दं? अ बिबुं आं न'आवनो दं। ओमफ्राय माथो खौरांमोन? माबालै बिरसोन, जोंनि बे दाथरा ब्रिजनि गाहायाव पिकनिक स्पटआव एसे फिसा पार्टि दंमोन। अ नोंगो नामा? ओमफ्राय आरे पार्टि दंनो होनखाबाय। नों गोसो दंना गैया नोंलाय? है इदिबालाय आरो। अ दे होमबा बिरसोन, दा फैबानो जाबाय। दा थांगोन दे आङो, टेनसन लाना। दे। अ दे। बहा थांनायनि प्लेनिं लानायखो नोंसोरलाय? माबालै स्कुलाव मिटिं दंनो। सोरबा गेदेर मानसि फैहांदोंनो। सोरथो फन हरदोंमोन? जेसा फन हरदोंमोन आंनाव। दे थां, थाब थांनानै फै, सानजौनोसै आरो। औ दे। सोरथो फन हरलायखोब्रा? हेलौ। अ हेल' सना, मामोन? मा मामोन बेलाय हरनामोन नामा? है सना बिदि नङाब्रा, नै आं बाजाराव फैदोंमोन। नों दाना आंनो जेबो समखौनो होनो हायाना? मानो सम होनो हाया जानो सना? जेबो दुखु खालामबाय थाना नोङो जाम्बि जाम्बिनि। नों दानि आं कल खालामनायाव मानो फनखौ दानना हरनाय? है जाम्बिलाय, आं गेम गेलेदोंमोन। हरदाय गेम नोंना। माबालै सना, आंनो दा फैसा 1000सो नांगौमोनलै। हा मानो नांगौ? बे पार्टि खालामनो नागिरदों, लोगोफोर फैनो नागिरदों। बारा निसा लानाङा सना। नों मानो एसेबां निसा लायो? आं नोंखौ बिदि जाजानो बायो। है ओरैनो एसे लानोसैब्रा, बारा नङा। आं ओरैनोसो लायोलै बेफोरखौ टाइम पास, गारनो हायोब्रा आं बेफोरखौ गारबा। जेबो दुखु खालामबाय थाना नोङो जाम्बि जाम्बिनो। हागोनबासो नों दुगामारा। है गारनो हायोब्रा बेफोरखौलाय आरो। हरदाय फालथुल' नोंना, माब्लाबाबोथ' सिरियास लाफेरा। ओरैनोसो लायो आं टाइम पास। दे आं दा थांबाय दं ओमफ्राय नोंसिनि लामाथिं। दे जागोन। दे। नै आइ मनाया। ए फैबाय। औ। माबालै आइ, आंनो फैसा 2000 नांगौ जादोंमोन। हा मानोथो सामफ्रामबो फैसा नांबाय थागौ जाखो नोंनोलाय? है हरल' जायखिया, नांगौ जादों आंनो। फैसाखौ जेनला मेनला बाहायबाय थाना गथ'आ बिफानोसो एरना हरगोन आं नोंखो। हैद नांगौखायसो बिदो, हरल' जायखिया। दे जाबाय दे, दुगैहैग्रो थां, ओंखाम खुरनोसै। मा खबर? मा खिसालाय क हरदो फैसाया थांसै। ओमफ्राय दा नोङो मोनालायनानैसो बबाव थाङो? है लोगोफोरजों एसे ओरैनो इन्जय खालामहैनोसै। हरदे नोंना बिदिनोल'खा।
मा टेनसन खालामबाय थायो नोंलाय जामि जामिनो होद लोगोफ्रा लिंहरगासिनो दं थाथ' दे टेनसन खालामबाय थाना जामि जामिनो थाथ' ओइ बिरसोन मा सिखाव माबालै फामिखौ लोगो मोनदोंमोन आङो नोंगौ बा हालाल नोंजो ओमफ्राय फ्लेग गैया रावनावबो फ्लेगखौ लांफानोसै थ' बिदिबालाय थ' जाग्राफोराबो जानो रेडिखा ए थ' जाबाय बिबुं आंनो मा सावगारखो बिलाय हो बिरसोनसो माथो बिलाय माथो मबाइलाबो अफसो बिबुंनो हरनायानो मोजां जागोन मा खालामबावनोलै गोदाव सोरावनो बरिंथार माथो हेद माथो फन सरबायलै बासनालाय बोरैबासो जाबाय नामालै हेलौ बिबुं नों बे हरनाय सावगारिया सैथो ना औ फामे बेफोर बाथ्राया गासिबो सैथोजोब खोनासं नों बिदिब्ला गासै बाथ्राखौ सिखारगोना सिखाराखैब्रा ओइ बिबुं दरजा खुलि सोरथो फैलायखोब्रा ओइ दासो सिखारदों नामालै ओंलै मैया लोंनाया खर'आ एसे बोरैबा जादों माइसे उन्दुयोब्रा थ' ओमफ्राय बिरसोन मा खौरां खौरां माने न'थार माना फैदोलां ओमफ्राय मोनसे खोथा जाबायना मा खोथा साननैसो थानानै बायलायनांगौ सानैजों मा बाइकलै केटिएम लानो नागिरदों होगोन न' आदै मादै मोना होनो माने होगोन होनदों सं बाबाया दाख्लै सोंहरदोंमोन आङो होबाथ' मोजां र' आंहाबो दामारलाबायनोमोन एसे माबालै मोनसे खोथा जाबायना मा खोथा आंनो सासे सिख्लानि नाम्बार नांगौमोनलै नोंनालाय पेमेन्ट दंखायोसो बेखौ मिथिहोआब्रा ए जाथारगोन नालै दा हरबानो जाबाय जेखिजाया दे दा वाट्सएपआव हरनानै दोनगोन आं मैया लोंनाया आंना अफारलै नोंनाबो आंथ' दहायसो एसे नारें खारजि लोंनानै सिखारदों आंना आंथ' नों फैनानै दासो सिखारनो हादों मिथिखादों आं नोंखौ ओमफ्राय जेखिजाया सानैजों बुकिं खालामनायाव थांना फैनोसै खबर हरबानो जाबाय ओमफ्राय आं बिनाया दि दा हरनानै दोनगोन आं थाबा मादै बिबुं दे मोखांसो नांसिगोनलै जेनि नैबे जायगायाव फैनो मोननानै गोसोखौ माबायदि मोनदों नों औ जोबोद मोजां मोनदों नंगौ नामा बेबि औ सना बेबि मोनसे खोथा मा खोथा सना होननोबो लाजिलायलांलां माखौलाय लाजिनांगौ सना नोंनि जारौ खावलाय खानाय रुमबां थै फाग्ला जाबायलां थै फाग्ला बा माथायावसो दंफैलै बिबुं बहा थांनो बिबुं आं बै सलिबाराव थांनो नागिरदोंमोन बाब मोजांथार मोनथारदोंलै आसोलफोर फट' साफायनो र' मोनसे लाना नाङा बरिया नुदोब्रा जाबाय दे थाथ' होमबा बिरसोन दे जेनि थाथ' दा फैबानो जाबाय जागोन दे दा थांगोन आं बे समावनो आं बिसोर सानैखौ लोगो मोननानै बे सावगारिखौ लाना नोंनो हरनाय जादोंमोन बिरसोनखौ एसे बुजायना हो नों आंनि खोथाखौ मानिया बे बिबुं नों बिरसोनखौ मिथिगोन ना बहा दं दा आं मिथिया फामे मबाइलाबो अफसो आदै मादैमोनहाबो न'आव नागिरगासिनोसो दं
हरावबो न'आव फैयाखैनो। अ नंगौ नामा? बिरसोनखौ लोगो मोनब्ला आंखौ दा लोगो हमनो खिन्था बिबुं। दे जागोन फामे। अ दे दोनथ' बिदिब्ला। दे होनबा। खोथायालाय बोरैबासो जासिगोन नामालै। आंना मबाइला जेनिनावसो थाबबाय। नोंनि थाखाय फामेया बेसेबां दुखु खालामो नों मालाबा बिनि फारसे सानफेरदों ना? फामे मा जादों? ओइ बिबुं, फामे मा जादों? नों मिथिगौ नामा? जेबो जायाखै, बेयो जेबो जाया। मानोना बियो नोंखौ जोबोद मोजां मोनो। नोंखौ आदै मादै होनना न'आव नागिरगासिनो। आदै मादै होनना नोंनि थाखाय बेसेबां दुखु खालामो। बिरसोन, नों बेफोरबायदि गाज्रि हुदाखौ गारदो। गोसोखौ हमथाना सोलिदो। नों नोंनि देहाखौ एसे साननानै नाय। बिबुं, सेंग्रा बैसोआव बेफोरबायदि हिन्जावखौ लायाब्ला मालाथो लाबावनांगौ जाखो? जेब्ला आं लाइमोन बैसोआव जुरिजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो आं बेफोरबायदि गाज्रि मुवा, फेग्रा मुवाजों गेलेबोनानै बेफोर आंनि आंगो लोगो जाबाय। आं बेफोरखौ गारनो हानाय नंला बिबुं। दे बिदिब्ला नोंनि गोसो मथे सोलिदो। फामे आरो नोंजों गोबां खोथा सावरायनो दंमोन। फामे? बिरसोन, बेफोरखौ आं मा खोनानो मोनदों? आं बेफोरबायदि जागोन होनना सानाखैमोन बिरसोन। आं बे सावगारिखौ फामेनो ओरैनो जखानि फावैसो हरदोंमोन। बिरसोन, आंखौ निमाहा होदो। आंनि थाखायनो बेफोरबायदि जानांबाय। बिबुं, नोंहा जेबो दाय गैया। दायनिगिरिया आंसो। फामेया नोंखौ जोबोद मोजां मोनो बिरसोन। फामेनि अनगा नोंखौ गुबुन सिख्लाजों बेफोरबायदि नुयोब्ला आंबो गोसोआव दुखु मोनो। बिरसोन, आंनि अननाया सैथोमोन, नाथाय नोंसो मा सानो आं जेबो मिथिला। आंखौ निमाहा होदो फामे। आं सानस्लाब हायियाव नोंखौ गोबां दुखु होफ्लांबाय। बिरसोन, आं नोंखौ बेफोरबायदि जाजानो लुबैया। आं नोंखौ सिगांनिफ्रायनो गोबां खोथा बुंबोबाय, नाथाय नों आंनि खोथाखौ फंसेबो मानियासै। नोंनि बुंनाय राव आरो आइ आफानि खोथा खोनासंनायानो आंनि जोबोद गोरोन्थि जाबाय फामे। जेबो नंला दे बिरसोन, नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव ला। नोंनो जुदि आंखौ नांमारगौब्ला बेफोरबायदि गाज्रि हुदाखौ गार। थादो। बिरसोन, फामेया थार बाथ्राखौनो बुंदों। नों बेफोरबायदि गाज्रि हुदाखौ गारमारदो। औ बिबुं, गासै गोरोन्थियानो आंनिनोजोब। थाथ'दो बिबुं।